नै दायो फिथा देनोसै आरो खर'बो खाथुबलायबाय आङो दायो खुलुमबाय लोगोफोर आंनि बे दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोन जालायबाय ओमफ्राय दिनै मागोनि फिथा देगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो थौ नै दायो सिबिं फोरानबाय आरो फिथायाव होनो फोरानखांबाय नालाय दायो देनोसै माइरंखौ सुखांबाय आरो दसे गोबाव सोमहाबना लानानै दायो सुखांनानै दसे दैखौ एसे सर' होनोसै दायो माइरंखौ उवालाव होखांखाबाय ओमफ्राय खावसे दं आरो बांद्राय सोमाखै थावनिबो सावगोन नालाय थावनिया मिसिङाव सौनानै लाबोखानाय दङ माखासे नै दायो सौनोसै आरो Berikut asyik nak kan? Buat ada nak kakak lagi pernah ni kita ke. Baik mati sih. Anaknya kajing sikit jadeng. Nah, kita dewa lagi permagani. Kita debai, nonton dedengna deakai, gazang baterau, gudung sauna zana deh. Nah, delai bay, kita degai, hal lagi permagani. Dedengna deakai nonton mana? Denangau, janangau maga, baterau na kita perkau. Gudung sauna zana gak lagi ber, gazang bater zadengna day, tanda ne, batera. Bothora tanda खालामदों गुदुं सावनानै जा नोंथांमोनाबो लोगोफोर मागोनि गोथाव फिथा सावनानै जा मेरला डिजाइननि बेलेग डिजाइन बेलेग सिस्टेमनि जोंहाथ' एन्थाब थावनि फिथाल' सावगोन जेबो गैया मोनहांबाय लोगोफोर नै दायो दिहुनसै आरो लायख्लायसै वालनिफ्राय संग्रायाव लायसै आरो दायो नै माइरंआ मोनबाय नालाय अन गुन्दै जाबाय नै अन गुन्दै जाबाय आरो पुरा माइरंनिफ्राय Kursi dong bawa orang kursi gue kan sobong sih, nyai, ikut hujum sih, nyai ikut hujum sih ada ya. Sih ada hekang ada dayo dance uno hết này bên hàng bé rồi này bên hàng bảy thì bên xe là đấy này dayo nào bên hàng bé rồi thì bên đang sử dụng terus tanah này thì bên xe này ona sali khang bé rồi sau nữa xe này siबिं एवदों आरो दायो साराय बायख्लायाव
सिबिंखौ एवगासिनो आरो दायो नै दे राजा मोसालाय दामनायजों मोसालाय थुवा मबाइलखौ थुवाय नै दायो सिबिं देगासिनो आरो आङो नै थबसियाव नै फिथा सावबाय आङो फिसा बानायदों आरो आं दायो फार्स्ट बानायदों नालाय नै आंनि बानायनाया फिसा फिसा जादों अराबो औवा बन नालाय ब्लाव ब्लाव जायो दसेनो जादों खाथिनि जाथारला र' बाबा फिथा सावदोंसो ना राजाया जा दुस्थ' खालामनो नागिरदों जाला हमग्राया आरो नै हगार हरना राजाखौ हगार हरना फिथा बानायदों बारा गुदुंले बाबा जाथारो नै ओरै थननांगौ आरो सिबिं होखांनानै मोनसे दांथारबाय दांथारबाय एन्थाब फिथा आरोना बियो बिदिनो दामथारदों नै एसे गुदुंहाय दिनैसो मोनजादोंबा बेहा गोथाव लेथारदो माखौबा लेथारदो माखौबा बेखौ सारायाव दोननांगौ दा लाना जादों नै बिदि खालामनांगौ आरो अन गुन्दैखौ होनानै एसे ओरै फिदिंनांगौ गल खालामना लानांगौ आरो ओमफ्राय सिबिंखौ होनांगौ सिबिं होखांनायनि उनाव एसे मोजां रानखांनायनि उनाव गावनो हारसिं ओरै जाबोखायो आरो सारायनिफ्राय एसे आलादा जाबोखायो बेनि उनाव ओरै थननांगौ आरो साइजनिनो फिसानो गाव गावनि गोसो फिसा खालामो ना गिदिर खालामो अरासो दाउआबो नै जाबाय आरो दायो जों सावबाय थानोसै आरोना मोनसे जाना नायनि र' लोगोफोर सावोबो जायोबो आरोना जादों सिबिङाबो मोजां जादों
राजायाथ' मोनसे खननानै जालांखाबाय मालाय रायजोनि बेदर एवनायनि लाबोदों आइया बेखौ जानोसै आरो नै रायजोआव अमा बुथारदों नालाय ओमफ्राय आइया लाबोदों आरो एसे न'आव ओमफ्राय बेखौनो जानोसै आङो मागोनि जादोंमोन नालाय दायो जाखांबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय